दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन आरो दिनै फिन खेबसेबाव गोदान दिल्लीयाव हादोरनि राजधानीयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान खुंनाय जादों। लोगोसे बड'लेण्ड महोत्सव खुंदों। बेवहाय आङो बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि नेहाथारि गासैबो दैदेनगिरि बिथांमोननो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव जोनोम होनाय बै समनि आफादगिरि नेहाथारि जि सनाराम थाउसेन आरो जयभद्र हागजेन बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। गोलाव सम बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय, बर'नि राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बर' थुनलाइ आफादाव जाय बिथांमोना बिबान लालांबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों आरो दिनै बर' राव थुनलाइया मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय मोनसे अबस्थायाव फैबाय आरो फैबाय थानाय समाव आरोबाव जौगालांथों बेखौनो आङो हास्थायो आरो बर' रावनि मुङाव जाय बिथांमोना जिउ गारनांबाय बिथांमोननि फारसेबो आंनि खर' गंग्लाय खुलुमनायखौ आं बावहरदों। गुबैयै बे बड'लेण्ड महोत्सव जि खुंनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद आरो गोबां आफादफोरनि नाजानायजों बियो जोबोद मोनसे जाफुंसार महर मोनदों होननानै आं बुंनो सानो। मानोना मैया भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बाहागो लानानै जिखिनि बाथ्राफोरखौ बुंलांबाय बेवहाय जोंनि बर' हारिनि जिखिनि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनायजों लोगोसे बड'लेण्ड जि गोरोबथा जालांबाय जोंनि पिस एकर्ड जालांबाय बेवहाय मोननै मेजर जोंहा क्लज दङ। मोनसे जाबाय बेवहाय आर्टिकेल 125 जि एमेन्डमेन्ट भारतनि संबिधाननि जे 125 एमेन्डमेन्ट बेखौ दरकार जादों। बिनि सायाव जोङो बिथांखौ खावलायदों आरो लोगोसे जिखिना जोंनि बिदा फंबायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ बरनना होनांगौ बेखौबो जों खावलायदों। स' गोबां बाथ्राखौ प्राइम मिनिस्टार बिथाङा रोखा रोखा बुंलांदों। दा नंखायनो बेवहाय दिल्लीयाव फैनानै हादोरनि राजधानीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनायजों लोगोसे हारिनि खामानिफोरखौ मावफुंनायनि जि गिदिर थांखि लानानै बेवहाय फैनाय जादों बेयो जाफुंसार जाबाय होननानै आं मिजिंथिदों।